Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबोथ' मोजाङैनो दंथ'यो दासान्दि। ओमफ्रायो दाथ' आमथिसुवा ना मा होनो थाइजौ खान्थाल जानायनि दिन ना, ओमफ्रायो बेवहायनो थाइजौ जानाया आंना खेनसेल', ओमफ्राय बेखौथ' आं भिडिअ खालामखादोंना थाइजौ जानायखौ, बे खेनसेल' आरो ओमफ्राय दिनैसो आङो थाइजौ जानो नागिरदों। माने जोंनाव थाइजौ गैया नालाय, बेखायनो आं दा मालायनावसो दंफैयो आरो आं न'आव गैया। ओमफ्राय थाइजौ जानो होननानै फैखादों आरो ओमफ्रायो नायलांबाय थादो अब्ला भिडिअखौ। थाइजौ हानहैनोसै जोंहा, हाग्राबारिथार लामायाबो हाग्रा गेजेरावसो। लेवारा बाथारगोन दा हाग्राबारिखा लामायाबो जों। आयदै आंनि आथिङाव खुदुना सुवा हाबबाय जि गोसा। नै थाइजौआनो, थाइजौआ गिदिर गिदिर, आयै मोनजोब्बायसो खोमादां। थाइनै जाबाय। नै बाल्थिं लांफैदां, बाल्थिङाबो कालार नांनाय गैला। माबा न' कालार होदोंमोन ना, ओमफ्राय बेयाव कालार फुननाय दंमोन, नै कालार गोजा बाल्थिङा लेथ्रा। माला मानखोलांखोथाय अरलाबायबाय। आयदै खोजोमा गोजा जायगाया। थाइजौ हानग्रायाबो बेबो गोमोनथार, बेबो बियो आयौ थार जायगायाबो थाइजौआ जि गिदिर गिदिर दुमफखा आयौ नै हो बेखौल' बानायबाय था नोङो जायो। आयौ बाल्थिंसो जाखानोसै नै। बाल्थिंसो गोनाखै आङो, नोंनिखौसो होनदों। बेखायनोथ' आंनियालाय मानो जाया जानांगौ। आयौ लेवारा नै लेवारा, आयौ मानखोलायनाय नुवाखै नों लेवारखौ? नै मोनजोब्बाय, गोथां गैला। बे गोथां आरो माबा गोमोन आरो फिथाइया गोथांथार। मोनजोब्बाय, बाल्थिंसो मोनखाबाय नै। थाइबेसे दंबावो? थाइसे थाइनै थाइथाम। बै गोमोनथार नै मोनहाया नैबेबो गाहायनिया। थाइजौ बाल्थिंसे जानोसै, ओमफ्राय बेखौ जानोसै। थाइजौआ जि गिदिर गिदिरखा, नै लुन्दाव जा गिदिर गिदिर। थाइसेयावनो आधा केजि जाखाबाय, एसेल' जाबाय थाइसे एथ' गिदिरा। बे बिजिनि थाखाय बिदि जादों। दाख्लैनो मोनजानांगौआ, अखा हाबायना। सानदुंबा फैयाबा आराम लायनानै जाफैयो आरो सिरिबोबावगोनसो आं थांनानै। ओमफ्राय थाइजौआ नै सायाव गोथां। फिसा बांद्राय बिदि अमा उरग्रायानो गैलामोन। बेबो उरनाय नङाब्रा लासैनो। दानियाथ' उरानोमोन, बे गरमथारबाल'। बारा गोमोनद्रायथारहाय, एसे मोनखांख्राखौसो माबानांसिगोन। फिसायानो जाया माया बे थाइजौआ, बे मोद्रोम ओंखारबाय थायो। जोंनासो ओरै खेनसे थायनाय लोगो लोगो फिसा जाबाय। थाइजौआ जि साइसखानो, गेसाव गैया मा गैया, आयौ लाबगां जाजाबाय जोंना थाइजौआ। गिदिर गिदिर हाथारदों नै। बानलु होरायबावदों, बानलुआबो जा बुरजा होदों। आं एसे गोरा गोराखौसो जागोनहाय, बारा मोनब्रेनायखौ जानो बायो आङो। आं दिनैसो फार्स्ट माबा मा होनो थाइजौ गोमोन जासिगोन। नङाबा आं थाइजौ गोमोनखौनो जाया, गोथांखौल' जायो। नैबे आंनि जानो हागोन होननानै जि बुरजा लासोखाबाय नै। आलौदों बानलुआ? नोंस्रा बारा बानलु जायाना? आंनिया गिदिरद्राय जादों। नोगोद गोथाव जाखादों। मोनसे सोजोबबा खुगायानो जायगा थोआ। दंबावोसो जाजोबनो हानाय नङा जोङो थाइथामल'खौनो। प्लास्टिकआव पेकिं खालामनानै दोनजागोन। सासेयाबो जायो। ओंखायनोथ' नङाबा थाम्फै बानो नागिरो। आयौ बानलुआ नोगोद जामारदोंहाय ना।
Dia lupa ban ba, alu bisa tan. Mau berapa santan kali juga. Jangan lalu deh. Semua kamu deh. Sada. Alu nih sana hatarlan nih, ban bagus sadar jadeng na. Dah kalau kade. Mencikun sana lah. Fuye. Ayo. Dah kalau fuye. Gus alu maba alu nane siapa gelem jebeng. Sama itu guru Narayon. Bapak एसे जाबावनोसै आरो नै गोथावथार मोनदों ओमफ्रायो मा होनो बानलुनि थाखायसो माबा एसे माबादों हानायाबो गिदिरद्राय जाबाय ओमफ्राय दे बे बिदैखौ लोंलायनाय बादि नांलाय बेल'आव नै बेल' बिदैखौ लोंलायनो बादिलायनो नागिरदों जोङो ओमफ्राय हायानो जेनखायो 50 थाखाब्रा नों जेनथेनबाबो लोंनो हाबा नों मोनगोन बानलु आलुआ मोनबा जानानै थोबावनायसो नङामोन बे जोंनो बानलुनि थाखाय जानो हाला नङाबा नों जाजोबबा जाजोबदो आं 50 थाखा होनसै नोंनो रैसा लोंजोब थाइजौ जाखांबाय ओमफ्राय ओरै गुस्थि जों आलु जोब्बाय Itu mana nih julapi cantik lah julapi gorom julapi जानायानो जानाय बे जिबनाव आनो मोनायाव सानैजों जानो नांलायखांखाबाय बिसोरो नै आयौ फैथारबाय बे नायदो नै ओरैजाय लुगै गथ' लुगै आयौ लुगैनाया सोला हरथारबाय नै जि लुगैखाबाय नै मोनजाबाय नै ओइ अब्ला दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'नोसै बाय